खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। गोलाव सम बर' हारिनि थाखाय हाथियार दैनानै सोमावसारबोनाय बिर रान्थाब मुंजों मिथिजानाय बारग' एनडिएफबि ऋषिलाल ब्रह्मनि जिउआव दुखुजों साग्लोबदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि जलाइगाव गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि ऋषिलाल ब्रह्मआ थांनाय 6 दाननिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। आथिखालाव गुवाहाटीनि बि बरुवा केन्सार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। ऋषिलाल ब्रह्मआ देहा फाहामगिरिया फोरमायनाय बादिब्ला ऋषिलाल ब्रह्मनि देहा सावस्रिखौ गाहाम फारसे लाबोफिननो थाखाय अपारेशन खालामनांगौ, नाथाय अपारेशन खालामनो थाखाय नखराव थोजासे रां गैया। दायो ऋषिलाल ब्रह्मजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा रांनि आंखालजों गोबां मोगा-मोगि जानांदों। बेनिखायनो ऋषिलाल ब्रह्मखौ फाहामथाय होनो थाखाय रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय रायजो राजाफोरनिसिम मदद नागिरबायदों नखरनि सुबुंफोरा आरो बिटिआर सरकारनिसिमबो फाहामथाय लानो रांनि अनसुंथाइ हरनो खावलायहरदों। बारग' एनडिएफबि ऋषिलाल ब्रह्मआ जुदि सोरबाफोर गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोना ऋषिलाल ब्रह्मनो अनसुंथाइ हरनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय बेंक डिटेल्सआव हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 392300288833 आइबिसि कड SBIN 0007416। बेनि अनगायैबो फनपे नाम्बार 6003840804 मबाइल नाम्बारनि गेजेरजों अनसुंथाइखौ हरनो हागोन। नैथि खौराङाव दङ तामिलनाडुआव 26 निफ्राय 31 मे 2025 सिम खुंजानाय 25 साब जुनियर नेशनेल उशु चेम्पियनशिप 2025 आव क'क्राझार जिल्लानि 1 नं जायनारि गामिनि जुयेल बसुमतारिया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। थामथि खौराङाव दङ गोबां बिबांनि अखा हाबाय थानायनि थाखाय बाक्सा जिल्लानि गासै नोगोरारिफोरखौ ना हमनाय, सानस्रिनाय बायदिनि थाखाय दैमाफोर आरो दैनि बाहागोफोरनि खाथियाव थांनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। लोगोसे जायखिजाया जेंनानि थाखाय 8471900263 मबाइल नाम्बार आरो 1077 टल फ्रि नाम्बाराव जगाजग खालामनो थाखाय जिल्ला कमिसनारआ खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। मैदेरनि उदखारजों फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव मैदेरनि गाग्लोबनायाव फिन सासे सुबुंनि जिउ खहा जायो। तामुलपुरनि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बगाजुलि सालबारि गामियाव थांनाय मैयानि हराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जिउ गोमानाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा गामि गामि हाबनानै उदखार खालामगासिनो दङमोन आरो थांनाय मैयानि हरनि 1 रिंगासो समाव सालबारि गामिनि थागिबि सनेस्वर बरगयारिखौ गाग्लोबनानै मैदेरा जिउ फोजोबलाङो। न'नि बेराखौ बोफायनानै माइ जाबाय थानायखौ मिथिनानै टर्च लाइट लानानै मैदेरखौ होनो नाजादोंमोन सनेस्वर बरगयारिया, नाथाय दुथां मैदेरा होसोनानै गाग्लोबो आरो दुखुनांथावै जायगायावनो जिउ फोजोबलाङो। मख'नो नांगोनदि सिगां समनिफ्रायनो बगाजुलि ओनसोलाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै गोबां सुबुंनि जिउ गोमालांबाय, नाथाय हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि मोननो हानाय राहाखौ दासिमबो सरकारा मावफुंनानै होआखै, जायनि थाखाय ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव गोबां गिखांनाय सोमजिखांदों। कुमारिकाटा हाग्रा बिफानाबो मैदेरनिफ्राय रैखाथि होनायाव फेलें जानायखौ दुखु फोरमायदों। ओनसोलनि थागिबिफोरा बेजों लोगोसेनो मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय दाय गैयै सनेस्वर बरगयारिनि नखरनो थाबैनो अनसुंथाइ होनो थाखाय सरकारनिसिम दाबि खालामदों गामिनि थागिबिफोरा। बाथि खौराङाव दङ दैबानानि थाखाय सासे सुबुंनि गोथै सह'खौ थालिर बिफांनि नावजों लाबोनो गोनां जादों। दैबानानि दैया गुवाहाटी रुक्मिणी गामिनि लामाफोराव लोमसावजोबदोंमोन, जायनि जाहोनाव गोथै सह'खौ सावनो गोथैसालियाव लांनो थाखाय बेन गारिया सौहैनो हायाखैमोन। बेनि थाखायनो गोथै सह'खौ थालिर बिफांनि नाव बानायना लाबोनो गोनां जादों। द'थि खौराङाव दङ जरहाटआव पाकिस्ताननि संगालि हमदों। भारतारि फाइखिनि 41 नं साब एरियानिफ्राय शामसुल इस्लाम मुंनि संगालिखौ हमनो हायो। शामसुल इस्लामनि न'आ धुबरी जिल्लानि बिलासिपारानि गासबारियाव। भारतारि फाइखिनि केम्पआव बिल्डिंनि खामानि मावबाय थानाय शामसुल इस्लामआ पाकिस्ताननि जानानै संगालि खालामबोदोंमोन। उनाव भारतारि फाइखिया शामसुल इस्लामखौ हमो। धुबरी, गुवाहाटी बायदि जायगायाव गोबां दाय मावबोनाय शामसुलआ उनाव गोलाव सम जरहाटआव दंमोन। स्निथि खौराङाव दङ गसाइगाव सहरनि दीनबन्धु आश्रमाव सिखाव खावनाय जाथाय। गसाइगाव सहरनि दीनबन्धु आश्रमाव थांनाय मैयानि हराव सिखाव खावनाय जाथाय जालाङो। आश्रमाव थानाय मन्दिरनि
राधा कृष्णनि मुसुखानि गहेनाखौ सिखावा लानानै थाङो। थांनाय हराव अखा हाबाय थानायनि खाबु लानानै उनथिंनि दरजाखौ सिफायनानै सिखावा हाबो। बेनि अनगायैबो बावरागुरि बाजाराव हरसेयावनो गं 11 गलायाव सिखाव खावनाय जाथाय जालांबावो। 8थि खौराङाव दङ गसाइगावआव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाथाया थाव पाइपलाइन गावनायनि जाहोनाव सोमजिदों आरो बे अर खामनाया फुंनि समाव जायो। खौरां मोननाय बादिब्ला बाबुलाल एलपि फरायसालिनि साखाथियाव थानाय थाव रोगाग्रा पाइपलाइनाव हरखाबै अर खामो। गामिनि सुबुंफोरा गोख्रैनो अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरो आरो अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै अरखौ खोमोरनो हायो। 9थि खौराङाव दङ मासे मैदेर फिसा हाग्रानिफ्राय आन्दायना फैदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हाग्रानि जिब जुनारफोराबो थाथिरनो हायै थासारि जानानै फैदों। थिग बिब्दिनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामनि बेन्दोंआव थानाय 6 नं सनाजुलि गामियाव मासे हाग्रानि मैदेर फिसाया हाग्रानिफ्राय आन्दायना फैदों। गामिनि रायजो राजाफोरा फरेस्ट बिफाननो खोन्थाहरनायनि उनाव फरेस्ट बिफाननि मावथि हान्जाफोरा लांफैयो। 10थि खौराङाव दङ फिन आरोबाव बिपिएफनि गिदिर खहा। बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रितम दे आरो चिरां जिल्ला बिपिएफनि नेहाथारि आरो बारग' बिएसएफ जयन्त रय बिथांमोना मैया इउपिपिएल दोलोआव इएम सायखं बसुमतारीनि नुजाथिनायाव जगदान जाबाय। 11थि खौराङाव दङ मिस थाइलेण्ड बिमुं देरहाखांनायनि उनाव फिन मिस वार्ल्ड 2025 बिमुंखौ देरहाबाय अपाल सुसाता सुवांश्रीया। 12थि खौराङाव दङ आजिरा मोननाय फोरोंगिरि जगेश्वर बर' बिथांखौ मैगाव थुरिबारि गामिनि रायजो राजाफोरा मैया बिदाय होबाय। 747 नं मैगाव थुरिबारि गुदि फरायसालियाव गोबाव समनिफ्राय गाहाय फोरोंगिरि बिबान लानानै फरायसाफोरखौ फोरोंबोनाय जगेश्वर बर' बिथांखौ गामिनि रायजो राजाफोरा मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बानजायनायनि गेजेरजों गाजा गोमजायै बिदाय होयो। जगेश्वर बर' बिथाङा बिदाय होनायखौ आजावनानै लायो आरो गोजोननाय फोरमायो।